खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे स्वrji The Creativity चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। देग्लाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो साननैसोल' दंसै। जायखौ नोजोर बोनानै बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबा गावनि राजखान्थि दोलोफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोआ लाइमोनफोरखौ लानानै मोनसे युथ लिडारशिप ट्रेनिं प्रग्राम खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बे हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव मोदैबारि BPFनि सिङाव खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफादोंमोन आथिखाल BPF लाइमोन गांखंनि सासे नेहाथारि अदेबानि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोनहा थारैनो लाइमोनफोरखौ लानानै इयुननि समाव माबायदि खामानि मावलांगोन आरो लाइमोनफोरा बबे लामाजों थांगोन आरो BPF राजखान्थि दोलोआ देग्लाय 2025 मायथाइयाव माबायदियै बाहागो लागोन बेखौ नोजोर बोनानै अदेबानि BPFनि गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानैनो बे हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन BPFनि लाइमोन गांखंनि गोबांथार दैदेनगिरिफोर जेरै प्रहलाद ब्रह्म आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। कक्लाबारि BPFनि मानगोनां MCLA मन्टु बर' बिथांनि मोनसे जोबोद गोजोनथाव हाबाफारि। मिथिनो मोननाय बायदिब्ला MCLA मन्टु बर' बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय माखासे गाहाम हाबा मावनो थांखि लानाय बायदियैनो बे हाबाखौ बिथाङा मैया मोगथां महर मोनदों होनना मिथिनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मन्टु बर' बिथाङा बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनि थाखाय कक्लाबारि बियाबाव जेसेबां दङ बयनोबो हेफाजाब मोननाय बायदि माखासे तातसाल ब्लेंकेट आरो जि सुथेग्रा मेसिनफोर राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो नांगौ बायदियै गासैबो बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनो हुइल चेयारबो राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिबावनाय बायदिब्ला अदेबानि कक्लाबारि BPFनि MCLA मन्टु बर' बिथाङा गावनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला गासै सा 360 बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरनो बेफोर नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होयो होनना मिथिदों। लोगोसेनो खौरां बिजोङाव बिथाङा बुंथिनानै होबावदों दि थारैनो बेंगुरा बेंगुरि सुबुंफोरा जे समाव जेरैबायदि हेफाजाब नांगौ बेबायदि हेफाजाबनि थाखाय जेरैखिजाया बिथांजों लोगो हमनानै बाथ्राफोरखौ सावरायब्लानो गासैखौबो सुफुंनो थाखाय रेडि होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि स्वrjithecreativity निउ हराइजन फरायसालियाव मोनसे मुगैथाव जाथाय जेराव फोरोंगिरियानो फरायसाखौ बुनानै आघात खालामनानै बुथारदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेखौ लानानैनो मैया ओनसोलाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनबावदों। मख'नो गोनांदि थांनाय 8 जानुवारि खालि स्वrjithecreativity निउ हराइजन फरायसालिनि सासे फोरोंगिरिया सासे अमन माहातो मुंनि सासे उन्दै फरायसाखौ थांनाय 8 जानुवारि खालि बुदोंमोन। नाथाय बुनायाव आघात जानानै फरायसाखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय हस्पिटालाव लांनाय जादोंमोनब्लाबो फरायसाया रुंसारि जानो गोनां जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो गोबां समनिफ्राय गोबां संगठन आरो गोबां आफादफोरा बायदिसिना रायजो राजा बिथांमोनहाबो अजद होबोबाय थादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैया फिन आरोबाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों होनना मिथिदों जेराव ओनसोलनि रायजो राजाफोर आरो गोबां दोलो आफादफोरा ओंखारनानै थारैनो बे जाथायनि सायाव मोजाङै नायबिजिरनानै दायनिगिरिखौ नांगौबादि साजा होनांगौ होननानै बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दाबिखौ गुबैयै मैया धेकियाजुलियाव आसाम जातीयताबादी जुब छात्र परिषदआ बे दाबिखौ गोख्रों खालामसिननो थाखाय
जाथायफोरखौ मोजाङै नायबिजिरनानै दायनिगिरिखौ जेरैखिजाया साजा होनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांनायखौ नुनो मोनदों। देग्लाय 2025 मायथाइनि 13थि इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप मेलाया मैया सुबनखातायाव जोबनानै थांबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव आसामनि जानानै आथिखाल आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बाहागो लादोंमोन होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों आरो गावनि बिबुंथिनि गेजेरजों गोबांथार बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ मख'नायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो थारैनो आसाम आरो भुटानजों दासिमाव गोबां मोजां सोमोन्दोआव दङ आरो बे मोजां सोमोन्दोखौ लाखिलांबाय थानो थाखायनो बेबायदि हाबाफारिफोरखौ लानाय जायो। जेराव मोननै हादोरनि गेजेराव हारिमुआरि सोलाय-सोल' आरो हारिमुआरि लांलाय लाबोलाय आरो गावजों गावनि गेजेराव मोजां सोमोन्दो थानाय, हेफाजाब होलायनाय बायदि बायदि गोबां बिथिंफोरावनो बे हाबाफारिनि गेजेरजों रोखायै राफोदै थाबाय थायो होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव मोजांथारै बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावनि राजालामायाव मोनसे गारिनि गिख्रंथाव जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सासे फोरोंगिरिया जिउ गोमासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया बेलासियाव गंसे जोबोद गोख्रैथियाव फैनाय ट्राकआ फोरोंगिरिखौ सौख्लायलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव ओनसोलनि रायजो-राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फोरोंगिरिखौ दायो हस्पिटालसिम दैथायहरनाय जाबायब्लाबो नाथाय बियो थागोनखौ आसा गैया होननानै बिथांमोनहा बुंथिदों। लोगोसेनो बे जाथायखौ लानानैनो गसाइगाव पुलिस थानासिम खौरां हरदोंमोनब्लाबो नाथाय गसाइगावनि पुलिसफोरा थि समाव फैयाखै। अदेबानि जाय लामाया गसाइगावनिफ्राय सफैनायसिमाव गासै 5 मिनिटल' नांगौ नाथाय बेयाव गोबांथार गोबाव समनि उनावसो पुलिसफोरा नुजाथिफैदों होनना अजद दैखांदों। बेनिखायनो रायजो-राजाफोरा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि ड. हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो आरो बेफोर जाथायफोरखौ लानानै थाबैनो सुफुंनांगौ होननानै मिथिहोनाय जादों। गुबुन फारसेथिं फोरोंगिरिनि गुबै थंखौ बे खौरांखौ फोसावजासिमाव मोनथ'नाय जायाखै होनना मिथिहोदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय राजादाब्रि गामिनि अनुकुल नार्जारिनि नख'राव फिन मैदेरनि उदखार खालामनायखौ नुनो मोनदों। बे बाथ्राखौ अनुकुल नार्जारिया गावनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौबो मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि गोबाव समनिफ्रायनो बिटिआरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगाफोराव हाग्रानि मैदेरफोरा गामि फारसे आदार नागिरनानै ओंखारबोनानै गामि फारसे नखरफोराव सिलिंखार खालामबोबाय थानायखौ जों बयबो सम सम नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो दायो गसाइगाव महकुमानि सिङावनो थानाय राजादाब्रि गामियावबो बेबायदिनो जाबोबाय थादों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थादोंमोन। बेबायदिनो बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव राजादाब्रि गामिनिनो अनुकुल नार्जारिनि नखराव फिन माखासे मैदेरफोरा हाबफैदों होनना मिथिनो मोनदों। जेराव माखासे मानि नखरखौ सिलिंखार खालामनायजों लोगोसे गोबां माइ-माइरंफोर जालांदों होनना मिथिदों। बेखौ लानानैनो अनुकुल नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो सरकारनिसिम, पुलिसफोरनिसिम आरो हाग्रा बिफाननिसिम गोबां खेब आर'ज बिलाइ गथायदोंमोनब्लाबो आरो खौरां हरदोंमोनब्लाबो नाथाय बिसोरबो बिफानारि बिथांमोनहा जेबो खेर खेरायाखै होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। एनआरएलएमनि सिङाव गोग्लैनाय जेभिका शक्ति मावथिफोरा मोनसे दुखुनांथाव जाथाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांमोनहा थारैनो क'क्राझार जिल्लानि सिंनि राइजिं बड'लेण्ड मडेल CLF बिबानगिरिफोरा थाबैनो गावसिनि बिसिडिसिनि सिङाव थानाय जेसेबांनाखि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा मोनथायफोरखौ मोनाखै, अदेबानि सरकारनि एनआरएलएमनि सिङाव मोननांगौ मोनथायफोरखौ मोनाखै, बिथांमोननो थाबैनो नांगौ बायदियै गासिबो मोनथायफोरखौ मोनहोनो थाखाय गुरै खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बिथांमोनहा गावसोरनि थाखाय मोनसे मावख'बो लुनो थाखायबो खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खावलायहरनायनि गेजेरजों बिथांमोनहा आसामनि गिबि मन्त्रि ड. हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि जेसेबांनाखि मावनानै जाबायदि मोनथाय मोननांगौ बेफोर गासिबो मोनथायफोरखौ गोबांथार सेल्फ हेल्प ग्रुपफोरानो मोनाखै। बेफोर गासैखौबो थाबैनो मोनफुंहोनायजों लोगोसे मावख'बो लुनानै होनांगौ होननानै बिथांमोना गोख्रों दाबि हरनायखौ नुनो मोननाय जादों।